उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप जोलुर बादायलायनाया थांनाय सानखालि जोबलांबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला गेलेमु आफादनि जथाय बानजायनायाव थांनाय 7 अक्ट'बरनिफ्राय उदालगुरि सहरनि साखाथियाव थानाय नलबारि जोलुर गेलेग्रा फोथाराव जागायनाय खुंगा 29थि इउएन ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा जोलुर बादायलायनाया थांनाय सानखालि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारिया बेखेवनानै होलांनाय बे जोबथा जोलुर बादायलायनायाव शिलं लाजं एफसीआ गुवाहाटी एससीबी एफसीखौ 1 गलनि फारागथियाव फेजेननानै देरहासार ट्रफिखौ आजावनो हायो। बड'फा इउएन ब्रह्म बर'नि बिफा बिथांनि गोसोखांथियाव बिथांनि आदर्श आरो सानस्रि सानथौखौ फोथांनानै लाखिनो थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु उदालगुरि गेलेमु आफाद आरो उदालगुरि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बेखौ जोलुर बादायलायनायखौ खुंबोदों आरो देग्लाय 29 बोसोर आरो बिनिनो दिनै जोबथा बादायलायनाय आरो बे बादायलायनायखौ खुंनायनि गेजेरजों बड'फानि जि सानस्रि आरो सानथौ बेखौ फोथांना लाखिनायाव जाफुंसार जादों होननानै आं सानो आरो बोसोराव खनसेब्लाबो बड'फाखौ जों बयबो खौसे जानानै सिबिनो आरो गोसोखांनो थाखाय बहाय खाबु मोनदों। आं बेनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु उदालगुरि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन आरो उदालगुरिनि गासैबो राजखान्थिनि दैदेनगिरि गासैबो थाखोनि सुबुं साख्रि मावग्रा बेफार खालामग्रा गासैखौबो आं बिटिआरनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि जानानै बिथांमोनखौ साबायखर जासिहरदों। बिसेसकै जोलुरखौ बिथांमोना बे हाबाफारियाव सायख'नायनि थाखाय आरो दिनै जोङो बिटिआर ओनसोलाव नुदों प्रमद बर'नि दैदेननाय सरकार फैनाय लोगो लोगो मोनसे गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो जोंनियाव गेलेमु हारिमु गासैबो बिथिङाव जोंनि रायजो राजाफ्रा गोसो होदों आरो जोंबो जोंनि गेलेनायखौ जोङो जौगासार होनो थाखाय माखासे हाबाफारि रनसायनानै जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो नुदों जोंनि ओनसोलनि बिसेसकै ट्राइबेल सुबुंफ्रा गेलेनायाव जोबोद गोसो होयो आरो जोंनि जि देहायारि दाथाय शारिरिक गठन बेबो गेलेनायनि थाखायनो दा बेखायनो जोङो बेखौ स्कपखौ लानो थाखाय बा जोंनि गेलेगिरिफ्रा जाहाथे गोजौआव दावखोलांनो हायो बेनि थाखाय जों बिथांमोनखौ मददथि होनो थाखाय थांखि लादों। 100 खेलारि जायफोरा आगु गेलेबाय ओनसोलनि हारिनि गोबां मुं खामायबाय बिथांमोनखौ जोङो नैबे बोसोराव 1 लाख रां होनानै बिथांमोननि रांखान्थि अनसुंथाइ बेबायदिहै जों फोसावनो नागिरदों। बेनि उनाव साब डिभिजन लेभेलाव जायफोरा सुपार डिभिजन लिगआव चेम्पियन जाबाय बिथांमोननोबो 5 लाख जोङो होनाय जागोन आरो मोन 10 डिस्ट्रिक्ट दङ एबा साब डिभिजन दङ। बे साब डिभिजन लेभेलाव जोंहा स्पर्ट्स एसोसिएशन दङ बिथांमोननोबो जोङो 5 लाख रां होनाय जागोन आरो जोङो मेजर गेम नैबायदि जोहोलाव बालिराम इउएन ब्रह्म गल्ड काप बायदि उदालगुरियाव इउएन ब्रह्म गल्ड काप जोहोलाव बालिराम बर' गेलेन्स गल्ड काप दिमाकुसि जोहोलाव अन्थाइग्रा बड'सा भलिबल बेबायदि जोङो गासै मोन 11 मेजर ट्रफि जोङो सालायो आरो बेयाव जोङो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय जायो आरो देग्लायनिफ्राय जोङो जोंनि बिटिआरआव मोननै स्पर्ट्स एकाडेमि जोङो सामलायनो नागिरदों। मसलपुरनि बाथौगुरियाव मोनसे आरो बेनिफ्राय क'क्राझारनि दतमायाव मोनसे हौवासा आरो हिन्जावसा बे मोननै एकाडेमिखौ जोङो सामलायनो नागिरदों। दा बेबायदिहाय जोङो आरो मोनसे मिशन जोङो लाबावनो नागिरदों। जोंहा जिहेथु गेलेनाय होनना बुङोब्ला फुटबलल' नङा गोबां बिथिं गोबां आयदा दङ। दा गासैबो आयदाखौ जोङो जौगाहोनांगोन। गासैबो आयदाया जिहेथु गोनां आरो गासैबो आयदाजों बा गासैबो आयदायाव जोंनि गेलेगिरिफ्रा लोब्बा जानानै दङ। बेजों साख्रि मोनदों गावनि फिउचार लाइफखौ दानो हादों। दा बेखायनो अलिम्पिक एसोसिएशनजों जायफ्रा गेमा रिकगनाइज बे रिकगनाइज गेमफोराव गेलेनाय गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोङो माखासे राहा लानो नागिरदों। दासिम जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्ड दाबाय आरो बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डआ स्पर्ट्स डेभेलपमेन्टनि पलिसिखौ रनसायबाय थादों आरो बेनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो हागोन। आरो जिहेथु 2036 मायथाइयाव भारतआव अलिम्पिकआ जागोन होननानै जों मोनथिदों। दा बेखायनो मिशन अलिम्पिक बेखौ जोङो लानो नागिरदों जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय जों बेखौ स्पर्ट्स डेभेलपमेन्ट बर्डनि पलिसिनि गेजेरजों बेखौ थांनाय जागोन। बेजों लोगोसे आं मोनसे सोंथि खालामनो सानो दा बिदिनो जों गोबां नुदों इउपि सरकारा बेबायदिनो इडुकेसन लेभेल स्पर्ट्सफोराव गोबां नोजोर होदों। बेनि बेलायाव रायजोफोरा गोबां हामलायनायखौ जासिदों। बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो? आङो साबायखर जासिगोन जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय बिसेसकै स्पर्ट्सआव मानगोनां बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा
जोबोद गोसो होनानै खामानि मावदों आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेयाव बाहागो लादों। जोङो नुदों जोंनि ट्राइबेल हारिया बिसेसकि स्पर्ट्सनि थाखाय देहायाबो शारिरिक गठनाबो मोजां। दा बेखायनो आं खावलायबावगोन जायफोरा गेलेबाय थादों बिथांमोना मोजाङै गेले आरो जोंजों जगाजग लाखि मोजाङै गेलेनानै जिहेथु भबिसत दङ, फिउचार दङ। दा बेखायनो आं खावलायगोन जोङो गेलेमुआव जथेस्थ'खिनि जोङो आवगानो हायो, आवगायनिफ्रायनो जों आवगायबोदों। दा बेखायनो जोङो गामि ओनसोलनि गेलेग्रा फोथारखौबो जोङो फोसाबनो नागिरदों। माखासे खाबुफोरखौ जों बेबायदिनो होलांबाय थादों। ISPL खौ जोङो देग्लाय नैथि ISPL बेखौ जोङो नभेम्बर दाननि गेजेराव खुंगोन। जोङो खनसे मिटिं जिरायलांबाय। फैबाय थानाय नभेम्बर दानाव बे ISPL खौ जोङो खुंनो थाखाय थियारि जाबाय आरो नर्थ इस्टनि मोन10 काउन्सिलाबो एबार बाहागो लागोन। थांनाय बोसोराव मोन8 काउन्सिला बाहागो लादोंमोन, एबाराव मोन10 काउन्सिला बाहागो लागोन होननानै जोंनो खोथा होदों। आज बहुत अच्छा लगा। आज का गेम भी बहुत अच्छा था। ए से भी बहुत अच्छा से बढ़िया गेम खेला है, तो हम लोग भी अपना हिसाब से गेम खेला है और फर्स्ट गोल किया है और इसको हम लोग कोशिश कर रहा था और गोल बनाने के लिए, लेकिन ए से भी बहुत अच्छा खेला। बहुत अच्छा लगा कि ये आज ये टूर्नामेंट 29 ऑल इंडिया बोडोसा में हम लोग चैम्पियन हुआ। पहले से आपको पूरा कॉन्फिडेंस था कि ये खेल हम जीतेंगे? ऐसा था, इसलिए हमारा लोग भी थोड़ा रिलैक्स हो गया। लेकिन वो वैसे भी जैसे खेला है हम लोग को प्रेशर किया। विपक्ष के बारे में क्या आपको कैसा महसूस हुआ वो विपक्ष के बारे में ऐसे भी के? हाँ, ऐसे भी हम बोला था अच्छा खेला है उन लोग का। वेरी गुड टीम स्पिरिट और लगता नेक्स्ट टाइम वो लोग के लिए अच्छा होगा। लेकिन अभी के लिए तो हमारा ईयर है, हम लोग जीत गया, तो अच्छा गेम था ओवरऑल। और वेरी गुड टूर्नामेंट, बहुत अच्छा टूर्नामेंट है। ऐसा टूर्नामेंट हम लोग बार बार नहीं आता है और बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया है। बहुत सारा बंदोबस्त किया है, ऑर्गेनाइज किया है, मतलब स्पॉन्सर किया है, बहुत अच्छा है। हम लोग यहाँ में आके बहुत अच्छा लगा। पूरा दिन यहाँ में पूरा ऑर्गेनाइज लोग सेटअप किया गया है। हम लोग को फुल अच्छे से हम लोग को सब कुछ दिया है, खाना वाना, सोने का जगह, सब कुछ अच्छा दिया है और आगे आने जाने का सब कुछ बहुत अच्छा किया है ये ऑर्गेनाइजर। वेरी गुड। मालूम पड़ा है आप लोगों का टीम में इंटरनेशनल का प्लेयर है, क्या बोला था कि वो हाँ, तो हम लोग का जो प्लेयर्स है, 2 प्लेयर है। एक तो आया है ब्राज़ील से और एक आया है सेनेगल से। तो अभी तो सिर्फ चंद दिनों में प्रैक्टिस किया, तो इतना कंपटीशन में नहीं हुआ। लेकिन ये टूर्नामेंट में आके कंपटीशन हम लोग बनाया, तो यहाँ में जाके फिर हम लोग को प्रैक्टिस करना है और टीम को और बड़ा करना है, क्योंकि आई लीग नेक्स्ट मंथ में हो रहा है।